खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि दिनै बर'नि फरायसा आफादा मैयाहाय 3 घन्टानि थाखाय होसिख्रावनाय हाबाफारि लानाय जादों सुबुं गौमा तो दिनैहाय बावहाय फरायसा आफादनि होसिख्रावनायजों गोबां दफाया मावफुंजादों। फरायसा आफादखौ आं खुलुमहरो आरो बर' रावा बै गोजौसिम सहैनायाबो फरायसा आफादनिनो खामानि मावदों। बिसोरनि नाजानायाव बिटिसिनि जेसेबां दफाफोर इमप्लिमेन्ट जानाय ना आरो बै बे बर'नि दिसपुराव मन्त्रि एमएलए महलाफोर थानाय बर' रावजों लिरजानाय बेफोरबो फरायसा आफादनि सोमावसारनायाव जाबोदों आरो नांगौ जाबावोब्ला बिनि थाखायबो जायगा जायगा दिफिन बर'आ बहाबा बुंदों दे सोमावसारफिनगोन गोनां जानायावहाय बेफोरबायदि बाथ्रा आरो बिनि अनगायैबो गोबांनो बायदि रोखोम मावनायाव बिथांमोना सोमावसारनायावहाय जोंनि बर'नि दफाफोरा जाजोबदों। दा गिदिर सुंलुआ नैबिसो थिगैनो दं, आं गासैखौबो मानिजोबदों। फरायसा आफादनि नाजानायाव गासैबो दफाफ्रा आरो मन्त्रि एमएलए महलाफोराव थानायाव गासैयावबो बर' रावजोंनो लिरहोजादों, मानिदों। नाथायबा जोंनि बिटिआरनि चिफ ना बिथां प्रमद बर' सार बिथाङाबोथ' फरायसा आफादनिफ्रायनो चिफ जाबोदों। फिन दिनै नोंथांमोना फरायसा आफादा दिनै मानो होसिख्रावनाय हाबाफारि लाफिननो गोनां जाखो? गिदिर सोंलु। आरो प्रमद बर'आ दिनै फरायसा आफादनिफ्रायनो फरायसा आफादनि दैदेनगिरि आफादगिरिमोन। दिनै बिथाङा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनिखौ बेयाव गैयामोन नामा? नालेंखराव बेखौ थाब खालामजोबनांगौ। बर' मिडियामाव बर' टिचार सोनांगौ आरो एलपि स्कुलाव जे जोंनि टिचारफोरखौ गोदानै सोनांगौ थिसननांगौ बियो दिनैनि राव नङा। जेब्लानिफ्राय एकर्ड जादों गोजोन गोरोबथा अब्लानिफ्रायनो बे प्रभिन्सियेलाइजनि बाथ्राया फैबाय थादों। फिन दिनै मानो होसिख्रावनो गोनां जाफिनखो? आं बावहायसो एसे डाउट मोनदों। होनबा फरायसा आफादाबो दिनैहाय लाइना बेलेग लालांबाय थादों नामा? सोंलु बेफोरो आंनि गोसोफोरावहाय गुद मोननाय बेफोरबायदिया एसे क्लियार जानांगौ। मैया दाखालि 7 तारिखआव साफागुरियाव ट्राइबेल संघनि मोनसे जथुमा जादोंमोन चिरां जिल्लानि ना। बावहाय मा बुंफैदों? मिनिथाव बाथ्रा बुंना थांदों फरायसा आफादनि सासे दैदेनगिरिया। रेकर्डआ दं, बेखौ आं साननैसोनि उनाव दामगोन, खारन सम मोनाखै आंबो। मा बुंफैबावदों इन्टारेस्टिं आरोखि, माने बहुत बाथ्रा बुंदों। नैबे मजाबारिनि बाथ्राखौ फरायसा आफादालायनो मावदों। बे फरायसा आफादखौ बुंनो थाखाय सोर सासे एडभकेटआ बुंदोंमोन बेखौबो आं गोसोआव दं, मुं मख'नो सानाखै। बै सासे एडभकेटआ हाइकर्टनि उखिला बुंदोंमोन फरायसानि कयेकजन दैदेनगिरिफोरखौ नोंसोरो बेफोरबायदि बुङाखै मानो? बेफोरबायदि बाथ्राखौ खोनादोंमोन आं फन रायलायनायाव, खिन्थु आं बेखौ बुंथ'ला सोर उखिला बुङामोन। दिनै गासैखौबो जुदि फरायसा आफादानो मावबोजोबदोंबा 8 सिडुलाव सोनाय बर' रावखौ बर' लेंगुवेजखौ 8 सिडुलाव सोलायदों हादोंबा बर'नि एबसुनि सोमावसारनायजोंनो जुदि जादोंब्ला मानो दिनै आरोबाव फरायसा आफादनिनो दैदेनगिरियानो दिनै मानो प्रभिन्सियेलाइज मानो खालामनो गोसो गैया? मानो खालामाखै? बर' एलपि स्कुलफोरा दिनै बर' रावफ्रा जायगा जायगा गोमानो हमफिनदों। मानो गोमानो हमदों? खारना मा? ना प्रमद बर'आ साननैसोनि थाखायल' सोमावसारदोंमोन नामा? बै समाव चिफ जानोसो सोमावसारदोंमोन नामा बियो? खुगायाव गोदै
फरायसा आफादनि दैदेनगिरि आं फिसा फिसौ गथ'फोरनि बाथ्राखौ आं बुङाखै दै सिदा सिदिखा फरायसा आफादनि फिसा फिसौ बे बाथा बुथानो बिसोरनि बाथ्राखौ बुङाखै मेन दागिल बिसोरसो बै फिसा फिसौखौ ओरै खालामना दोनग्राफोरा थ' एसे नायना लानि फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि बिटिआरआव बिसोरनो गोख्रोंखा बिसोरनो लिडारखा बिसोरनो इन्टेलेक्चुवेल बिसोरनो पलिटिशियान बिसोरनो XYZ गासैबो जोब खोनासंनानै लानि जोंनि दाबिफोरानो जाहैबाय जे जोंनि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों जोंनि भेन्सार स्कुल कलेजफोरा सरकारिकरण जानांगौमोन आरो बेखौ खालामनो होननानै आसाम सरकारा खोथा होदोंमोन नाथाय दासिम 10 माने भेन्सार कलेजखौल' माने प्रभिन्सियेलाइज खालामदों बाखि 16 कलेज दंबावो आरो गोबां बेबायदि हाई स्कुल एलपि स्कुल जुनियर कलेज बा हायर सेकेन्डारि बेबायदि दंबावो दा बेफोर गासिबखौबो माने थाबैनो खालामनांगौ होननानै जोङो दिनै दाबि फिन जोङो खालामफिनदों लोगोसेयै जे जोंनि माने सिटेटआव जोंनि बर' रावा मोनसे अपसनेल मोनसे लेंगुवेज जानांगौ लेंगुवेज 1आव आरो बेखौ जोङो दाबो मोननो हायाखै मानोना दिनै बर' रावा भारतनि संबिधानाव हाबनाय बियो मोनसे राव आरो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बियो आसामाव लोगो सरकारि राव हिसाबै बियो गनायजानाय मोनसे राव ओंखायनो बे रावा दिनै सिटेटआव माने लिरनो मोननाय जानांगौ आरो जोंनि बर' फरायसाफोरा मोजाङैनो बेखौ लिरनो मोनोबा साबसिनै सिटेटआव उथ्रिसारनो हागोन आरो फोरोंगिरिनि मावनायनि जग्य बेखौ माने मोननो हागोन बिनि थाखाय जोङो दिनै बे दाबिखौ लाबोफिनदों आरो बे दाबिखौ लानानै आसाम सरकारनो दाबि बिलाइ होलाय आरो एसएलडि मिनिस्टारनो दाबि बिलाइ होलाय आरो जोङो बेबायदिनो मानदों सिबिएसइनि डाइरेक्टर बिनिसिमबो जोङो दाबि हरनाय बे खामानिखौ जोङो आगोलाव मावखांबाय अब्लाबो जोङो बेखौ मोननो हायाखै बेनि थाखाय जोङो होफिनदों आरो बेबायदिनो जोङो आसाम जुडिसियेल सार्भिस ग्रेड 3नि जिखिनि साकरि बेवहायबो जेरै असमियाखौ दिनै लेंगुवेज मोनसे हिसाबै असमियानो केन्डिडेटफोरा दिनै लिरबाय थानो मोनदों आरो जे असमियाखौ दिनै जोंनि बर' फरायसाफ्राबो लिरनो गोनां जायो जाउनाव जोंनि बर' फरायसाफोरा उथ्रिसारनायाव प्रब्लेम जायो बेनि थाखायनो बर' रावाबो आसाम जुडिसियेल सार्भिसाव बे सोसनजानाय मोनसे राव जानांगौ जेन जोंनि बर' केन्डिडेटफोराबो हाइकर्टनि माने जज जानो हायो बा डिस्ट्रिक्ट कर्टनि माने बिथांमोनाबो माने सिजेम जानो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो लानानै बे दाबिफोरखौ जोङो दिनै होबोबाय थादों नाथाय खोथाखौ होदों बिथांमोना नाथाय दाबो बेखौ सुफुंनायनि थाखाय गोख्रों बेबस्था लानायखौ जोङो नुवाखै बेखिनि बाथ्रा आरो दिनै जोङो गोबां जायगायाव माने गोजौ फरायसालि गैया गोजान जानथायाव थांलाय फैलाय खालामनो फरायसाफोरा जेंना जायो जायनि थाखाय मोनसे मौलिक अधिकार बा फान्डामेन्टेल राइट्स सोलोंथायासो दिनै बिनि गोजान जानानै थानानै दङ बेनि थाखाय दिनै राइट टु एजुकेसन दङ जिहेतु आरो दिनै मा होनदों दिनै बे राइट टु एजुकेसनखौ लानानै बयहाबो सोलोंथाइ मोननांगौ बेनि थाखाय निट बेसिसआव 35टा गोदान मडेल माने हाई स्कुल गायसननांगौनि थाखाय जोङो बेबायदि लिस्ट गथायनाय जादोंमोन जायखौ आसाम सरकार बा बिथांमोना मावफुंनांगौमोन बेखौ मावफुंनायखौ जोङो दिनै नुवाखै आरो दिनै माने 101टा माने जिखिनि जोंनि माने आपग्रेडेड माने हायर सेकेन्डारि हाई स्कुलनिफ्राय आपग्रेडेड माने हायर सेकेन्डारि जानाय आरो बे फरायसालिफोराव दिनै माने मा होनदों गोबाङावनो माने बर' मिडियामाबो इन्ट्रडाक्सन जाबाय दा बैहाय माने जोङो गोदानै बेवहाय पस्ट ग्रेजुएसन खालामनायनि गेजेरजों बै फरायसालिफोरखौ रान खालामनांगौ होननानै जोङो बुंबाय थादोंमोन नाथाय आसाम सरकारा बेखौबो दासिमबो खोथा होदों बिथांमोना मावफुंबाय थागोन होननानै बुंदों नाथाय दाबो मोगथाङाव मावफुंनायखौ जोङो नुवाखै बेखायनो बेखौबो सुफुंनांगौ जोङो दाबि लाखिदों लोगोसे इजिएस सेन्टार बे इजिएस सेन्टाराव माने सानैखरि माने फोरोंगिरि थिसननांगौ बेफोरखौ जोङो खालामनाय नुवाखै लोगोसे टिउटर हिसाबै फोरोंगिरिफोरखौ थिसनबाय नाथाय फरायसालिखौ नोङो थिसननाय माने सरकारिकरण खालामनाय जायाखै बे टिउटर हिसाबै जायफोरखौ माने थिसनदों बिथांमोनखौ पार्मानेन्ट माने खालामनांगौ लोगोसे बिथांमोननि बे स्कुल जिखिनि माने स्कुल दङ दिनै भेन्सारि जानानै दङ बेखौ माने सरकारिकरण खालामनांगौ जोङो दाबि दैखांदों लोगोसे ड्रप पस्ट आरो भेकेन्ट पस्ट जोंनि फरायसालिफोराव गोबां दङ जायनि थाखाय जोंनि फरायसालिनि फरायसाफोरा खमायलांदों आरो बे खारनखौनो लानानै दिनै फरायसा गैला होननानै दिनै मार्च आरो दिनै शाटडाउननि पलिसिजों जोंनि मिडियामनि फरायसालिफोरखौ सरकारा दिनै बुथारबाय थानो थाखाय खैसार खालामनायखौ जों नुदों दा बे गासै षड़यन्त्रखौ जोङो बुजिगौ बिनि थाखायनो जोंनि फरायसालिया गंसेबो थैनो मोना जोंनि फरायसालियाव जोंनि थोजासे फोरोंगिरि थिसननायनि गेजेरजों बिमा बिफानि आरो फरायसानि मोनसे
गोसोनि बोलो आरो कनफिडेन्स बेखौ होफिननांगौनि थाखाय आसाम सरकारा खामानि मावनांगौ दा बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ लानानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लादों आरो गोबां बेबायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ जों थाबैनो आसाम सरकारा सुफुंनायनि राहा लायो बेखौनो जोङो गोसोखांहोफिननायनि मोनसे हाबाफारि हिसाबै दिनै 3 घन्टानि सिरिन डेमनस्ट्रेसन जोङो दिनै आसाम नाङै बे हाबाफारिखौ जोङो लादों गोजोनथों दिनै माने 6.3 दफानि बाथ्राखौ जुदि रायलायोब्ला बेवहाय बर' एन्ड आदार मिडियाम दिनै बिटिआरनि सिङाव बेवहाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि बेवहाय जितु प्रसेस दङ आरो बे प्रसेसखौ मावफुंनांगौ जुदि जायोब्ला बर'ल' नङा अन्य मिडियामनि फरायसालिफोराबो बेवहाय प्रभिन्सियेलाइज जानांगोन बिनि थाखायनो दिनै बर'नि फोरोंगिरि घन्टाखौ लाफानानै गुबुन गुबुन फेन्सार स्कुल अन्य मिडियामनि फेन्सार स्कुलनि माने शिक्षक घन्टाफोराबो दिनै बेवहाय बाहागो लादों थारैनो बिथांमोननि बाहागो लानायखौ जोङो बरायदों आरो बेवहाय जोंनि बर'नि माखासे आफादफोर जेरै बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ बर' समाज बर' बिमा गौथुम आरो दिनै बेवहाय माने बिपिसिसि बा जोंनि गुबुन गुबुन आफादफोरा माहारियारि आफादफोरा बेवहाय बाहागो लादों थारैनो बियो जोंनि मोनसे फान्डामेन्टेल मोनसे माने राइट्स आरो बे फान्डामेन्टेल जितु बियो मोनसे इस्यु बे फान्डामेन्टेल मोनसे इस्युखाय जोंनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिबानगिरि आरो रायजो राजा फरायसाफोरा बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाखागोन आरो थाबैनो जुदि सुफुं जायाब्ला बेनिफ्राय बांसिन लैहोर लैहोर बाहागो लागोन बेखौ जों आसाम सरकारनो जों मिथिहोदों गोजोनथों।